गिबियावनो गासैबो नायगिरि नोंथांमोनखौ जोंनि नैबे अयथासार बड'लेण्डआव बरायनानै लाग्रोनाय थाबाय। नैबे भिडिअनि गेजेरजोंहाय आं गोनांथार खोथा सावरायनो फैदों। बेनो जाहैबाय दिनैनि दिनावहाय मिडियाफ्रा मानो सिरि? इलेक्शननि सिगां मानो ओरैबायदि निउसफोर दामोमोन, दिनैनि दिनाव मानो सिरि? ना नोंथांमोना कन्टेन्ट गैला नामा? मा नोंथांमोनखौ फिसिग्रा पलिटिशियानफ्रा नोंथांमोननो फैसा हरला नामा? ना नोंथांमोना पलिटिशियानफोरखौ देखायनो थाखायल' मिडिया खुलिदोंमोन नामा? आं बुंदों जोंनि बड'लेण्डनि मिडियासफोरखौहाय नोंथांमोनहा दिनै पलिटिशियानफोरजोंल' फिसिजानायमोन नामा? दिनैनि दिनाव जेबो कन्टेन्टआनो गैला। आरो आं बुंनो थांगोन जोंनि माखासे पलिटिकेल लिडारफोरखौहाय दिनैनि दिनावहाय नोंथांमोनहा इलेक्शननि सिगां बहुत खोथा दामबोबाय, पाब्लिकनि सिगाङावहाय बहुत खोथा होनबोबाय गाव देरहासार जानायनि थाखाय। जोंनावहाय MP इलेक्शन जोबनानै थांबाय, MCL इलेक्शन जोबनानै थांबाय आरो MLA इलेक्शनबो जोबनानै थांबाय। बेनि गेजेराव जों पाब्लिकफ्रा बहुत खोथा खोनासंनो मोनबाय। 2020 सनावहाय मोनसे बिटिआर सुक्ति जादोंमोन, बाहाय रन्जन दैमारि बिथाङाबो सुक्ति खालामनायावहाय सासे साइन होग्रा बिथांमोन। नाथाय 2020 सननिफ्रायबो इलेक्शन जानाय समाव बिथाङा जोबथेसालियावनो थादोंमोन। बिथाङा जेबो भेलु गैयै जादों। दिनैनि दिनावबो बिथाङा जेलावनो दङ। इलेक्शननि सिगां गोबां लिडार्सफ्रा पाब्लिकनि सिगाङाव गोबां खोथा दामबोदोंमोन, बिथांखौ उदां अख्राङाव लाबोगोन होननानै। नाथाय दिनैनि दिनावहाय मानो सिरि? दिनैनि दिनावहाय बिथाङा उदां अख्राङाव मानो गैया? बिथाङाबोथ' हारिनि थाखाय नांबोदोंमोन, नङा होनब्ला? होमबा बिथांखौ दिनै मानो जों उदां अख्राङाव लाबोनो हाया? बिथाङाबोथ' सुक्ति जानाय सम 2020 सनावहाय बिथाङाबोथ' साइन होबोदोंमोन। नाथाय दिनैनि दिनावहाय बिथांखौ माने जों उदां अख्राङाव लाबोनो हायाखै? दा गिदों बिथांखौ उदां अख्राङाव लाबोयोबा जोंहा जेबो पावाराव थानाय नंला होननानैहाय। दिनैनि दिनाव आं बेखौल' खावलायगोन दि जोंनि गासैबो पाब्लिक्सफोरखौहाय नोंथांमोना मिडिया नायनानै दा गोजाव। मानो बुङोब्ला दिनै नोंथांमोनानो नुनो मोनखाबाय इलेक्शन जोबदोंमोनना, मिडियायाव जेबो कन्टेन्ट गैला जालांबाय। इलेक्शन जोबदोंमोनना, पलिटिशियानफ्रा हारिनि सेन्टिमेन्टखौ बावगारग्रा जालांबाय। दिनैनि दिनावहाय नोंथांमोनहा सोरबा UPPL सोरबा BPF जानानै हारिखौहाय दानेसि। दिनै नाय जोंना बर'नि बिफाया बे बुहुमाव गैला जानानै थांबाय। नाथाय सोरबा सासेथ' दङमोन जाय हारिनि थाखाय नांदोंमोन, नाथाय बिथाङाबो उदां अख्राङाव गैया। हाजार आदा आबौमोन थैबोबाय। दिनै आदा सुजितखौ गिबि खेब मुंख्लं खांग्राफोरबो गुबुन हारियानोमोन। दिनैनि दिनावहाय NDP-नि गिबि मुंख्लं जाग्राखौबो गुबुन हारियानो बुथारदोंमोन। जानो हागौ बियो भारतनिनो मोनसे भारतनि थैनायाव मावनायावहाय बिथांमोना मावनांगौ जादों, थेवबो गुबुननि आखायावहाय थैनानै थांदों। दिनैनि दिनावहाय जों मा खोनानो मोनो? जोंनि बड'लेण्ड नांनायावहाय गुबुन हारिनि आखाइ दंमोन, गुबुन हारियाबो थै होदों होननानैहाय। लासिं सिं बाथ्रा बेफोरो मारै बुंनो हानाय? नोंथांमोना साननानै नाय। दिनैनि दिनावहाय गुबुन हारिया मा बुङो? जोंहाबो थै गारदोंमोन, जोंबो ओंखारफादोंमोन। नायनानै नायबाय था नोंथांमोनहाबो। NDP-आव गोबां आदा आबौमोन थैबोबाय, बेलचियाव गोबां आदा आबौमोन थैबोबाय, एबसुआव गोबां आदा आबौमोन थैबोबाय। दिनै जों बेफोरखौ नुनायनि उनावबो गुबुननि होननायाव गुबुननि थोननायावहाय जानो हागौ माबा मोनसे जाबोबाय। नाथाय गुबुन हारिया दिनैनि दिनावहाय मारै बुंनो हानाय जाखो? जोंनि बड'लेण्डआव थाजासेयावबो बड'लेण्ड मुभमेन्टआवहाय जोंनिबो आखाइ दंमोन होननानैहाय। जोंहाबो जेरै बर'आ मोन्थाय दङ,
जोंनि बड'लेण्डआव जोंहाबो इसेबां मोन्थाय दं होननानै दिनै गुबुन हारिया दिनै मारै बुंनो हानाय जाखो? दिनै जोंनि लुगैनाया बेनो जायखिनि आदामोन बाबुमोन जोबथेसालियाव दङ बिथांमोनखौ थाबैनो जोबथेसालिनिफ्राय उदां खौराङा लाबोनांगौ आरो जों बावनो नाङा जोंनि थाखाय जेसेबांखि आदा आबौमोन दिनैसिमाव थै होबोदों बिथांमोननि थाखाय गिदिर माबा मोनसे खालामनांगौ आरो हारिया फोरसा फोरसि जायालासिनो फैबाय थानाय समखौ साननानै जोङो खौसे जानो नाजानांसिगौ जोंनि लुगैनाया मोनसेल' जोंहा नांगौखौ दाबो मोनाखै नाय आं सोरबा टेररिस्ट नङा आंबो सासे बर' फिसासो आं बुंनोसो जों खौसे जा दिनैहाय रावबो गारां राव दैखोनो हानाय सोद्रोमा गैला माबा नङा माबा मोनसे साननानै बयबो फासिनानै थायो ओंखायनो आं बुंदों जों दिनै खौसे जानांगोन आरो जों गावनि राव हारिमुखौ जोङो गोजौनिफ्राय गोजौसिनाव लांनो नाजानांगोन गुबुननिफ्राय जोङो बिजि खोनानायखौहाय लाजिनांथाव मोनसे बाथ्रा हारिनि नांनायाव जोंहाबो मोनसे थै दंमोन आरो जोंबो थै हगारदों जोंबो थै होफादों होननायावहाय बे लाजिनांथाव जों समान मोनथाय रावबो बर'नि अनगा बाहाय समान मोनथाय मोननो मोननाय नङा दिनैनि दिनावहाय जों बेखौहाय नायबिजिरनानै नायनांगोन दिनैनि दिनावहाय जों गावनि राव हारिमुखौ जेब्लासिम नासयबाय थागोन गावजों गाव जेब्लासिम एना एनि जाबाय थागोन अब्लासिम जों मालायजों नाख्रेबजागोन आरो मिनिजाबाय थागोन आंनि बुंनाया बेनो जों दिनै जोबथेसालिनिफ्राय रन्जन दैमारि बिथांखौबो थाबैनो बख'नांगोन आरो जोङो पाब्लिक जोङो गासैबो बर' समाजैनो जों ज' जानानैहाय जोङो जायखि सरकाराव थाया मानो जों बिथांनिसिम थाबैनो दाबि खालामनांगोन आरो गिदिर गिदिर खुगा दामबोनायखौ जोङो मिडियानि गेजेरजोंहाय देखायफिननांगोन होनफिननांगोन अब्लासो जोङो जोंनि मोननायखौ मोनदों बायदि मोनाबाबो एसेबाबो मोनबाय होननानै एसेबाबो जाफुंनायखौ मोनजोबाखैबाबो लासै लासै जागोनबाबो जोङो मोनदों होननानै साननानै गनायनानै लानो हागोन गोजोन्थों।